लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै फेसबुक एकाउन्टनिफ्राय पेआउट एकाउन्ट डिटेल्सखौ साबमिट खालामनायनिफ्राय लानानै टेक्स इनफरमेशन आरो नोंथांनि फेसबुक आर्निंआ नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबफैनाय प्रसेससिम आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खिन्थालांगोन। भिडिअखौ मोजाङै नायलां। गोबाङानो कमेन्ट हरदों फेसबुकनि सायाव भिडिअ लाबो, फेसबुक आर्निंनि सायाव प्रफाइलखौ जोङो पेजाव बानायो, बिनिफ्राय बिसिबां फलोवार जानांगोन, बिसिबां माब्रै आर्निं खालामगोन, बेंक डिटेलखौ माब्रै होगोन, फैसाया बोरै हाबफैगोन, माब्ला हाबफैगोन, अल बे डिटेल्सै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आं खिन्थागोन। आरो माखासे गोनां आरो बे भिडिअखौ बानायनायनि सिगां आं माखासे भिडिअबो लाबोनो गोनांमोन, नाथाय आङो डाइरेक्टलि बारस'नानै बे जिथु फेसबुकनि एकाउन्ट डिटेल्स साबमिट खालामनायनिफ्राय टेक्स इनफरमेशनखौ होनाय भिडिअसिम आं सफैदों। बिनि सिगांबो गोबां भिडिअ बानायनो गोनां दंमोन, बाट आङो टाइमा मिलायैलाय आङो बेफोर भिडिअखौ लाबोनाय जायाखै। स' दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोननो माखासे इनफरमेटिभ आरो नलेजेबोल बे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायलांगोन। साफ्रोमबो बे भिडिअखौ नायग्राफ्रामबो नोंथांमोनाव फेसबुक एकाउन्टथ' दंखाथारो। फेसबुकथ' नोंथांमोना फेसबुक इउजार जाखागोन नङा होमबा? सोरनाबा पेज गैयाबो जानो हागौ, सोरनाबा पेज गैयाबाबो प्रफाइल एकाउन्टथ' दंखाथारो, प्रफाइलाथ' दंखाथारो। सोरनाबा लग प्रफाइल जानो हागौ, सोरनाबा फ्रेन्ड्स अफ फ्रेन्ड्स जानो हागौ, सोरनाबा पाब्लिक खालामालासिनो दोनदोंबो जानो हागौ। स' बेफोरबायदिनो आरो गोबांनावनो सोरनाबा 100 फ्रेन्ड्स बा 1000 फ्रेन्ड्स, 2000 फ्रेन्ड्स, बेफोरबायदिनो गोबां 5000 सिम फ्रेन्ड्स जानो हागौ नोंथांनि प्रफाइलाव। नाथाय नोंथाङा बेफोरबायदि फ्रेन्ड्स दङब्ला नोंथाङा जोबोद मोजां, नोंथांनि थाखाय जोबोद मोजां खौरां होननानै नोंथाङा सानना लानांगोन। मानो होनोब्ला नोंथाङा जुदि फेसबुकनिफ्राय आर्निं खालामनो सानदों, नोंथाङा फेसबुक पेज क्रिएट खालामलायनाङा। फेसबुक पेजआ बेलेग लाइननि, आरो फेसबुक प्रफाइलाव जुदि नोंथांना 100निफ्राय लानानै 1000 फ्रेन्ड्स, 2000 फ्रेन्ड्स बा 5000 फ्रेन्ड्स दङ, अब्ला नोंथाङा गोरलैयैनो फेसबुकनिफ्राय इउटुबनिफ्राय डाबल आर्निं नोंथाङा खालामनो हागोन। बोरै खालामनो हागोन? नोंथाङा मा मावलांनांगोन, मा नोंथाङा इलिजिबोलखौ नोंथाङा सेटआप खालामना लानांगोन, बोरैहाय मा अपसनखौ नोंथाङा क्लियार खालामना लानांगोन, बिनि माखासे गाइड्स होनाय दङ। माखासे आं सिगाङावनो भिडिअ बानायबाय। नोंथाङा प्रफाइलखौ माब्रैहाय प्रफेसनेल, माने नोंथाङा पेजाव बोरै कनभार्ट खालामगोन, बोरै प्रफेसनेल खालामगोन, बिनि सोमोन्दै आं भिडिअ बानायदों। नोंथांमोना सिगां बे भिडिअखौ नायग्रो, बिनि उनाव नोंथाङा बे भिडिअनि थ्रुयै नोंथाङा खामानिखौ मावनो हागोन। बोरैहाय होमबा, बेंक एकाउन्ट, जोंहा खनसे बेंक एकाउन्टखौ साबमिट खालामोब्ला नोंथाङा मोनफ्रोमबो सर्सआनो, जेरै स्टारनि हमनानै ला, इनस्ट्रिम एड्स अन रिल्स, लाइभ एड्स, ओमफ्राय साबसक्रिपसन्स, ओमफ्राय माखासे बनासबो मोनबावो जोङो फेसबुकनि थ्रुयै। खामानि मावाब्लाबो फेसबुकनि थ्रुयै जोङो बनासबो मोनबावो, फ्रियावनो जोङो रांखौ मोनबावो। नाथाय इउटुबाव बेफोरबायदि मोना, आरो इउटुबाव ग्र' जानो थाखाय आरो कम्पिटिसन गोबां दङ इउटुबाव। नाथाय फेसबुकाव बेफोरबायदि कम्पिटिसन गैया। जास्ट नोंथाङा गोरलैयैनो फेसबुकनिफ्राय नोंथाङा जुदि माखासे दिमाग लागायोब्ला, माखासे नोंथाङा खामानिखौ गोसो होनानै मावोब्ला, नोंथाङा गोरलैयैनो डाबल आर्निं फेसबुकनिफ्राय खालामनो हायो। स' लोगोफोर, बे भिडिअआव नोंथाङा कमप्लिटलि मिथिगोन पेआउटआव नोंथाङा एकाउन्ट डिटेल्स, सुइफ्ट कड आरो टेक्स इनफरमेशनखौ माबोरै साबमिट खालामगोन। खनसे साबमिट खालामनानै दोनखायोब्ला नोंथाङा जेबो खालामनांला। उनाव अट'मेटिकेलि जेसेबांखिनि रां बबे सर्सनिफ्राय रां हाबफैयो, बे एकाउन्टआवनो गासिबो हाबफैजोबगोन। अके, अब्ला भिडिअखौ स्क्रिनाव नायलांबाय थादो, आरो आं माखासे आंनि प्रुफ देखायगोन। आं मा इनेबल खालामना लादों, बोरै खालामनांगौ, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों ससे नायलांदो। बिनि उनाव आङो एकाउन्ट डिटेल्सखौ बोरै साबमिट खालामो आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो। लोगोफोर, फार्स्टआवनो नोंथाङा प्ले स्ट'रनिफ्राय नैबे फेसबुकखौ इनस्टल खालामनानै खनसे आपडेट खालामनानै ला। बे फेसबुकखौ जेब्ला ओमफ्राय अपेन खालामो, नोंथांनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैबायथ'। बिनि उनाव नोंथांनि लग'आव नोंथाङा क्लिक खालाम, खनसे क्लिक खालामनानै नोंथाङा नुनो हागोन बेयाव फार्स्टआवनो आंनि नाम मwikhwm Basumatary, जेरावनोखि 5.9K फलोवार्स दङ। बियो फ्रेन्ड्ससोमोन, फ्रेन्ड्सनिफ्राय आं बेखौ फलोवार खालामदों। जेब्ला आंना 1000 फ्रेन्ड्स दंमोन, 1000 फ्रेन्ड्सनिफ्राय आङो डेशबर्डखौ अन खालामनाय लोगोनो आंनाव कन्टिनिउ, माने भिडिअ हगारग्राफ्रामबो आंनाव फलोवारा बारायबोयै दिनै 5.9K, माने मास मोनसेल' जादों आंना बे आं प्रफेसनेल डेशबर्डआव बानायनाया। बे मास मोनसेनि गेजेराव आङो कन्टिनिउ खामानि मावाखै। कन्टिनिउ खामानि मावोमोनब्ला आंनि आर्निंआ बेसे जागौमोन, आं नोंथांमोननो खिन्थागासिनो। स' लोगोफोर, बेयाव दङ फलोवार्स, ओमफ्राय नैबेयाव दङ फल'यिं, जेरावनोखि आं गुबुनखौ फल' खालामदों। अके, बिनिफ्राय गाहायाव दङ
डेशबोर्ड ओमफ्राय नैबेयाव दङ डेशबोर्डनि आगदाथिं दङ 3 लाइन बे 3 लाइनाव आं क्लिक खालामनानै नोंथांमोननो खिन्थानि बेयाव दङ गाहायाव टार्न अफ प्रोफेशनेल मोड होननानै दङ माने आंना अन जाबाय नालाय बेयो अफ बेयाव क्लिक खालामबा आंना प्रोफेशनेल डेशबोर्डआ अफ जागोन स' आं टार्न अन खालामबाय स' बिनि थाखायनो बेयाव टार्न अफ प्रोफेशनेल मोड आरो जुदि नोंथांनाव बेफोरबायदि टार्न प्रोफेशनेल मोड बेफोरबायदि अपसन फैयाखै अब्ला बे प्रोफेशनेल मोडनि अपसनखौ बोरै लाबोनो हागोन बिनि भिडिअखौ आं डिसक्रिप्शनाव होगोन आई बटनावबो नोंथांमोननो मोननो हागौ बा नोंथाङा आंनि चेनेलाव फैनानै चेक खालामबानो जाबाय प्रोफेशनेल मोडखौ माबोरैहाय मोनो आरो जुदि प्रोफेशनेल मोडखौ मोनबाय अब्ला बेखौ माबोरैहाय टार्न अन खालामनांगौ बिनि सायावबो आं भिडिअ बानायदों नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हागोन आरोखि अके लोगोफोर दानिया आं बेखौ बेक फैफिननोसै बेक फैनानै नैबेयाव सी डेशबोर्ड दंना लोगोफोर बे सी डेशबोर्डआव आं क्लिक खालामगोन सी डेशबोर्डआव क्लिक खालामब्ला बेयाव आंनि ओरै जोङो एनालिटिक्स वाइटि स्टुडिय'नि गेजेरजों इउटुबनि एनालिटिक्सखौ जों नायो थिग बेयावबो बेफोरबायदि नायनो हायो गोजौआव दङ फलोवार्स पारफरमेन्सआव 5975 आंना फलोवार्स दङ ओमफ्राय गाहायाव फैगोन गाहायाव फैनानै बेयाव टुल्सनि अपसन दङ सिगाङावनो मनेटाइज ओमफ्राय बिनि उनाव पे आउट्स अके जोङो दा एकाउन्ट डिटेल्सखौ साबमिट खालामनोब्ला बे पे आउट्सआव जोङो क्लिक खालामनांगोन बिनि थाखाय जोङो स्टारखौ सिगां इनेबल खालामनानै लाग्रोनांगोन जेब्ला इनेबल खालामगोन अब्लानो नोंथांमोना मिन्थिलांगोन आं खिन्थालांगासिनो भिडिअनि गेजेरजों फार्स्टआवनो नोंथाङा आं बे पे आउटआव क्लिक खालामबाय पे आउटआव क्लिक खालामनानै आं बे सेटिंनि अपसनाव क्लिक खालामोब्ला नोंथांमोना नुनो हागोन आंना स्टेट बैंक अफ इन्डिया आं साबमिट खालामनानै दोनखादों बेयाव सुइफ्ट कड आंनि गासैबो एकाउन्ट डिटेल्स आइएफएससि कड आं बेयाव होखाजोब्बाय बोरै होनांगौ बेखौ आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो ओमफ्राय गाहायाव दं टेक्स इनफरमेसनखौबो आङो अके क्लियार खालामना लाखाबाय नोंथाङा जुदि फेसबुकनिफ्राय आर्निं खालामनो सानदों अब्ला नोंथाङा पे आउट्सआव एकाउन्ट डिटेलल' होदों नाथाय टेक्स इनफरमेसनखौ होआखै अब्ला नोंथांनि पेमेन्टआ हल्ड जानानै थागोन नोंथांनि एकाउन्टआव हाबफैनाय नङा बेखौ गोसोआव ला अके स' आं दिनै बे टेक्स इनफ'खौबो आं नोंथांमोननो फिलआप खालामनानै खिन्थागोन ओमफ्राय गाहायाव दङ पे आउट एकाउन्ट इनफरमेसन ओमफ्राय काउन्ट्रि ओमफ्राय बिजनेस टाइप इन्डिभिजुवेल बिजनेस फन नाम्बार होनाय दङ इमेल एड्रेस दङ ओमफ्राय गाहायाव आंनि फुल नाम ओमफ्राय आंनि डेट अफ बार्थ ओमफ्राय आंनि माखासे एड्रेस दङ आरोखि ओमफ्राय उनारा पे आउट एकाउन्ट एडमिन्स जेरावनोखि आंनि मैखोम बसुमतारी आंनि डिटेल्सआ बेयाव दङ आरो अके लोगोफोर ओमफ्राय आं बेक थांनोसै बेक थांनानै नोंथांमोननो आं खिन्थानि जे मनेटाइजनि बेयाव अपसन दङ बे मनेटाइजेसननि अपसनाव आं क्लिक खालामगोन बेयाव क्लिक खालामोब्ला नोंथांमोना नुगोन इउआर टुल्स जेरावनोखि बियो आंना इनेबल जानानै दङ स्टार्स ओमफ्राय मोनसेया जाहैबाय इन स्ट्रिम एड्स ओमफ्राय नट येट इलिजिबल दा आंना इलिजिबल जाथ'वाखै जेरावनोखि एड्स अन रिल्स बानास ओमफ्राय साबसक्रिपसना आंनाव इनेबल जाथ'वाखै बे थालाया आंना लक जानानै दङ बेखौ आनलक बोरै खालामनांगौ माबोरैहाय बेखौ इनेबल खालामनांगौ बिनि सायाव आं एक्सट्रा भिडिअ लाबोगोन लोगोफोर दानिया नायदों नोंथाङा स्टार्स बे स्टार्सखौ प्रोफेशनेल डेशबोर्डखौ अन जानाय लोगो लोगो जोंना स्टार्सआबो मनेटाइज जाफायो जेरैहाय हमनानै ला जोंना सुपार टेंक्सनि अपसन दंना सुपार टेंक्स इउटुबाव थिग बेफोरबायदिनो बेबो स्टार्स बबेबा भिडिअनि पार्टखौ बा बबेबा भिडिअआ इनफरमेटिभ गुबुननो मोजां मेसेज होदों बा जोबोद फाननि गुबुनखौ सोरखौबा मिनिहोनो हादों गोजोन होनो हादों नोंथांनि भिडिअआ अब्ला बे बिथाङा नोंथांनो अननानै जि हरो बे स्टार्सनि मोनसे स्टिकार हरगोन जेरावनोखि बियो पे खालामनानै नोंथांनि स्टिकार हरगोन बेयाव नोंथाङा बे स्टार्सनि थ्रुयै माने बे स्टिकारनि थ्रुयै नोंथाङा बे स्टार्सआव आर्निंखौ खालामनो हागोन आरोखि अके ओमफ्राय गासैबो टटेल नोंथांनि स्टार्सनि थ्रुयै मोननाय बा इन स्ट्रिम एड्सनि फैसा मोननाय बे गासैबो टटेलि बे मोनसे बेंक एकाउन्टआवनो हाबफैगोन आरोखि अके स' लोगोफोर बे स्टार्सखौ इनेबल बोरै खालामनांगौ बेखौ नोंथांमोना खिन्थालांगासिनो ओमफ्राय इन स्ट्रिम एड्स बे इन स्ट्रिम एड्सखौ इनेबल खालामनो थाखाय जोंहा मा खालामनांगोन माखासे फलोवार्सनि गोनांथि 5000 जोंहा फलोवार्स जानांगोन अब्लासो बे इन स्ट्रिम एड्सखौ जोङो इनेबल खालामनानै लानो हागोन आरो इन स्ट्रिम एड्सखौ इनेबल 5000 जादों होननानै इन स्ट्रिम एड्सखौ इनेबल खालामदों इनेबल जागोन होननानै नोंथाङा साननो नाङा नोंथांनि मोनफ्रोमबो भिडिअआ पाब्लिक जाजोबनांगोन आरो 90 डेसनि गेजेराव मोनथाम भिडिअ आपल'ड खालामनाय जानांगोन आरो हायोबा नोंथाङा मोनसे बा मोननै लाइभ फैनांगोन बिनि सोमोन्दैबो आं भिडिअ बानायदों नोंथांमोना डिटेलै मिन्थिनानै मोनगोन अके लोगोफोर अब्ला भिडिअखौ नायलांदो आं दानिया बेंक एकाउन्टखौ माबोरैहाय साबमिट खालामनांगौ टेक्स इनफरमेसन आरो सुइफ्ट कड नोंथाङा माबोरै होनांगोन डिटेलै आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो अब्ला स्क्रिनाव नायलांदो लोगोफोर नोंथाङा स्क्रिनाव नुबाय दा बेयाव आङो बे प्रफाइलखौ बेयाव अपेन खालामबाय बे प्रफाइलखौ अपेन खालामनानै आङो प्रफाइलनि लग'आव क्लिक खालामनानै
आङो बेयाव सी डेशबोर्डआव आं क्लिक खालामगोन बेहाय सी डेशबोर्डआव क्लिक खालामगोन बेयाव नोंथाङाबो नुनो हागोन सी डेशबोर्ड आरो जुदि नोंथांनाव सी डेशबोर्ड गैयाबा प्रोफेशनेल मोडखौ माबोरै अन खालामो बेखौ नाय प्रोफेशनेल मोडखौ अन खालामनाय लोगो लोगो बेयाव सी डेशबोर्ड ओंखारखागोन स' बेयाव गोबां फिलआप खालामनो गोनां दंबावो एबाउट इनफ' बायदि बायदि रोखोमनि एड्रेस बायदि बायदि होनो दंबावो स' आङो बेयाव डाइरेक्ट प्रोफेशनेल मोडखौ अन खालामग्रोखादों सिगाङावनो अन खालामनायनि उनाव बे सी डेशबोर्ड नोंथाङा नुगोन बे सी डेशबोर्डआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि रिजाल्ट फैगोन जेरावनोखि बिनाव पारफरमेन्सआव दङ 1.224 बिथाङा मोजाङै खामानिखौ मावाखै स' बिनि थाखायनो बिथांनि रिचआ डाउन जादों बे बबेबा मोनसे भिडिअआ गोबां भिउस फैयोब्लानो बे रिचआ बारायफिनगोन अके स' बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय ओमफ्राय नैबेयाव दङ गाहायाव दङ नेक्स्ट स्टेप्स ओमफ्राय इउ आर इलिजिबोल टु स्टार्ट आर्निं उइथ स्टार्स माने स्टार्सनिफ्राय नोंथाङा आर्निं खालामनो थाखाय इलिजिबोल जाबाय होनना बुंदों मानो होनबा बे प्रोफेशनेल मोड खालामनानै लाखाबाय नालाय प्रफाइलखौ फल'वाराव कनभार्ट खालामबाय पेजाव स' ओमफ्राय गाहायाव दङ मनेटाइजनि अपसन बे मनेटाइजनि अपसनाव आं बेयाव क्लिक खालामगोन नङाबा नोंथाङा गेट स्टार्टआवबो क्लिक खालामजायो इउ आर इलिजिबोल टु स्टार्ट आर्निं होननानै स' आङो टुल्सआव क्लिक खालामनानै बे मनेटाइजनि सेक्सनाव आं क्लिक खालामगोन मनेटाइजनि सेक्सनाव क्लिक खालामोब्ला एभेलेबल टु सेटआप बेयाव स्टार्सखौ जोङो सेटआप खालामग्रोनांगोन सिगां स्टारखौ मनेटाइज खालामनो थाखाय जोङो स्टारखौ सेटआप खालामनांगोन बिनि उनाव नोंथांनाव मोनसे फल'वारा जेब्ला बारायलांबाय थागोन भिडिअआ रिचआ दावखोबाय थागोन अब्ला नोंथांना एड्स अन रिल्स बानास इन स्ट्रिम एड्स बेफोरो अन जागोन आरोखि मोनसे अके अब्ला दा बिथाङा मोनसेल' सर्सनिफ्राय आर्निं खालामनो हागोन बिथाङा स्टार्स बे सेट आपआव आङो बेयाव क्लिक खालामनोसै अके नोंथाङाबो बिदि क्लिक खालामनानै होदो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारेस्ट फैगोन आर्न मनि उइथ स्टारजों नोंथाङा आर्निं खालामनो हागोन बेफोरबायदि स्टिकार हरगोन बे स्टिकार हरबाथाय नोंथांनाव डलाराव कनभार्ट जाफैगोन आरो नोंथांनि फेसबुकआव ओमफ्राय गाहायाव दङ बेयाव दङ इउ फल' फेसबुक कन्टेन्ट मनेटाइज पलिसिस बेफोरखौ गासिबो बे फल' खालामजोबदों बेयाव गासिबो ग्रिन टिक गोजा माने आंना जोबोद मोजाङै होजाबाय आरो माने 1000 फल'वार्सबो मोनबाय आरो प्रफाइल हेज 500 फल'वार्स टु 30 कनसेटिभ डेज माने गासिबो माने क्राइटेरियाखौ कमप्लिट खालामजोब्बाय आरो स्टारनि थाखाय बिनिफ्राय बेयाव दङ गेट स्टार्ट बे गेट स्टार्टआव आं क्लिक खालामगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव बेफोरबायदि पेज अपेन जागोन सेलेक्ट इउर बिजनेस इनफ' बेफोरबायदि होनदों स' नोंथाङा बेयाव नोंथांनि नाम फैगोन ओमफ्राय इन्डिभिजुवेल ओमफ्राय बेयाव नोंथाङा टिक मार्क होनांगोन बेयाव टिक मार्क होनानै नोंथाङा नेक्स्टआव क्लिक खालामनांगोन बेयाव नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन जेरावनोखि नोंथांनि नामा अलरेडि बेयाव फैखागोन ओमफ्राय लिगेल नेम लास्ट नेमा बेयाव बसुमतारी बेयाव फैगोन जुदि नोंथांनि नाम आरो लिगेल नेमा बोरैबा गड़बड़ जानानै दङ अब्ला नोंथाङा बेयावनो फिलआप खालामफिननो हागोन इडिट खालामफिननो हागोन ओमफ्राय डेट अफ बार्थ दङ ओमफ्राय काउन्ट्रि इन्डिया दंखायो अके बेयाव इन्डियाखौ सिलेक्ट खालामनाय दंखायो ओमफ्राय दाना नोंथाङा नेक्स्टल' क्लिक खालामनांगौ नेक्स्टआव क्लिक खालामबायथ' नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो आरो मोनसे स्टेप फैबावगोन बेखौबो नोंथाङा नायनानै फिलआप खालामनांगोन जेरै हमनानै ला बेयाव काउन्ट्रि इन्डिया दंखायो ओमफ्राय बिजनेस टाइप इन्डिभिजुवेल दंखायो अके बे थिगानो अब्ला बेखौ नेक्स्टआव क्लिक खालामबावदो ओमफ्राय दा जोंहा मोननै स्टेप दंबावो बे मोननै स्टेपखौ नोंथाङा मोजाङै ध्यान होनानै नायनांगोन बेयाव दङ नोंथांनि लिगेल नेम ओमफ्राय मिडिल नेम गैया ओमफ्राय लास्ट नेम डेट अफ बार्थ ओमफ्राय बेयाव एड्रेसा फैखाजोबगोन नोंथाङा एड्रेसाव सिगां फिलआप खालामखादों नालाय स्टार मनेटाइजखौ अन खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बे एड्रेसखौ होखादों नालाय बे एड्रेसा बेयाव गासिबो मेट्च जादोंना जायाखै नोंथाङा बेयाव चेक खालामनो हागोन ओमफ्राय बिनि उनाव नोंथाङा बेयाव गासिबो चेक खालामखांनायनि उनाव नोंथाङा गाहायाव नैबेयाव पान कार्डनि नाम्बारा जुदि बेफोरबायदि जानानै दं नोंथाङा बेयाव पान कार्डनि नाम्बारखौ रिटाइप खालामनानै होनांगोन मानो होनबा स्टार मनेटाइजेसन अन खालामनायाव नोंथाङा पान कार्डनि नाम्बारखौ होदोंमोनब्लाबो बेयाव बेफोरबायदि इरर अपसन फैनो हागौ नोंथाङा बेयाव मोजाङै पान कार्डनि नाम्बारखौ नायनानै होफिननांगोन आरोखि अब्ला आं बेयाव पान कार्डनि नाम्बारखौ होनि अके पान कार्डनि नाम्बारखौ होबाय ओमफ्राय नैबेयाव रेजिस्ट्रेसन नाम्बार अपसनेल बियो GST बेयो अपसनेल बेखौ होनाङा ओमफ्राय नैबेयाव टिक मार्क होदो टिक मार्क होनानै नोंथाङा नेक्स्ट खालामनानै होदो अके बेयाव नेक्स्ट खालामबाय नेक्स्ट खालामनायनि उनाव नोंथाङा आरो मोनसे नायबावदो बेयाव मा पेज फैयो बेखौ नोंथाङा मोजाङै ध्यान होनानै बेखौबो नायनांगोन ओमफ्राय बेयाव दङ जोंहा मेनुवेलि लिंक बेंक एकाउन्ट ओमफ्राय लिंक इउर पेपल एकाउन्ट ठीक है सरि हिन्दीसो रायलायफ्लांबाय आं ओमफ्राय बेयाव मेनुवेलि लिंक बेंक एकाउन्टआव नोंथाङा टिक मार्क होनांगोन बेयाव टिक मार्क होनानै नोंथाङा
पेपल एकाउन्ट गैया नालाय जोंनाव बांसिनानो स' जोङो मेनुवेलि जोङो बेंक एकाउन्ट डिटेलखौ जों होगोन जोंनि पासबुकनि डिटेल्सखौ जों होगोन स' जोङो मेनुवेलि लिंक बेंक एकाउन्टखौ सेलेक्ट खालामनांगोन ओमफ्राय दा बेंक एकाउन्टाव नोंथांना मा नाम दं बेखौ बेयाव होनांगोन बिनि उनाव नोंथाङा गाहायाव सुइफ्ट क'डखौ होनांगोन अके ओमफ्राय गाहायाव सुइफ्ट क'डखौ होनांगोन ओमफ्राय बेंक एकाउन्ट नाम्बारखौ नोंथाङा होनांगोन ओमफ्राय बेखौ होखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव लिंक पेआउट मेथडआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन अब्ला आं बेखौ फिलआप खालामनि लोगोफोर एकाउन्ट हल्डारनि नामखौ सिगाङाव होग्रोगोन बिनि उनाव सुइफ्ट क'ड बे सुइफ्ट क'डखौ बबेनिफ्राय मोनगोन बोरै मोनगोन बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थागासिनो अके अब्ला आङो एकाउन्ट हल्डार नामखौ आरो सुइफ्ट क'डखौ आरो बेंक एकाउन्टखौ आं फिलआप खालामगोन बिनि सिगां आं नोंथांनो सुइफ्ट क'डखौ आं दिहुनना खिन्थाग्रोनि माब्रैहाय सुइफ्ट क'डखौ होनांगौ मा क'ड बियो बे क'डखौ बबाव मोनगोन बबेनिफ्राय होगोन आरो बे क'डखौ होआबा मा जागोन लोगोफोर बे क'डखौ होआबा जोङो आर्निं जों जिथु डलार बे डलारा जोंनि इण्डियान रुपिसाव कनभार्ट खालामनो हानाय नङा नोंथांना बे हल्ड जानानै थाबाय थागोन आरोखि बेफोरबायदि स' जोङो सुइफ्ट क'डखौ मानिफ्राय होगोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो आं बेखौ बेक लांनि ओमफ्राय नोंथाङा बेक फैनानै नोंथाङा मा खालामनांगोन बेहाय क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनांगोन बेयाव नोंथांनि मबाइलनि क्रोम ब्राउजारखौ बेयाव अपेन खालामनांगोन बे अपेन खालामनानै बेयाव सार्च खालामनांगोन सुइफ्ट क'ड फाइन्डार अके अनलाइन सुइफ्ट क'ड फाइन्डार बेयाव सार्च खालामबाय ओमफ्राय फार्स्ट लिंकआवनो नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा काउन्ट्रिखौ सिलेक्ट खालामनांगोन बेयाव इण्डिया होनांगोन बेयाव काउन्ट्रिखौ इण्डिया सिलेक्ट खालामगोन बेहाय अके इण्डिया ओमफ्राय बेंकखौ होनांगोन बेयाव जेनेबा SBI बेंक होयोबा साबसिन जायो लोगोफोर जेरैहाय हमनानै ला स्टेट बेंक अफ इण्डिया अके स्टेट बेंक अफ इण्डिया आं बेयाव सिलेक्ट खालामबाय ओमफ्राय सेलेक्ट ए सिटि बेयाव सिटिखौ टाइप खालामदो सिटिया मा जोंना जेनेबा बे धेमाजिनि सुइफ्ट क'ड जोङो मेन ब्रान्सआनो जाहैबाय जोंना मायाव दङ गुवाहाटियाव मोनसे दङ ओमफ्राय डिब्रुगड़आव मोनसे दङ जोंनि बे धेमाजियाव गैया बेफोरबायदि सुइफ्ट क'ड गोनां जिथु मेन ब्रान्स बे गैया बेयो जोंना डिब्रुगड़आव दङ गुवाहाटियाव दङ बिसोर मोननैनिफ्राय जोङो मोनसे जिखुनु सेलेक्ट खालामना होनांगोन बाट नोंथांमोननि एरियायाव दङब्ला नोंथांमोना बबे सुइफ्ट क'डखौ होयो नोंथांमोना बेखौ फाइन खालामनानै नोंथाङा होनो हागोन नोंथांनि सिटिखौ अके अब्ला आं बेहाय मा खालामगोन डिब्रुगड़निखौनो होगोन माबा मोनसे पेन्डिं जायोब्ला पेमेन्टफ्रा माबा मोनसे प्रब्लेम जायोबा डाइरेक्ट बेयाव थांनानै जोङो कमप्लेन हैनो हानाय बायदि थांलाय फैलाय खालामनो हानाय बायदि जोंनिफ्राय खाथि जायो डिब्रुगड़आ स' बे डिब्रुगड़खौनो आं बेयाव होगोन बेयाव डिब्रुगड़ होनाय लोगो लोगो सेलेक्ट ए सुइफ्ट क'डआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंथाङा मोनगोन नैबे सुइफ्ट क'डआ नैबेफोरबायदि आरो बेखौ कपि खालामनानै लानोसै अके बेयाव बे भेलिड सुइफ्ट क'ड बियो बेयाव स्टेट बेंक अफ इण्डियानि जोंनि बेयो सुइफ्ट क'ड SBININBB479 स्टेट बेंक अफ इण्डिया डिब्रुगड़ बिनि एड्रेसा बेहाय आरो स' बेखौ आङो बे सुइफ्ट क'डखौ आं बेयाव कपि खालामनि अके आं बेखौ कपि खालामबाय कपि खालामनायनि उनाव आं दानिया फेसबुकआव फैफिननोसै फेसबुकआव फैफिनबाय आङो बेहाय इण्डिया ओमफ्राय एकाउन्ट हल्डार नेमखौ आं बेयाव होग्रोगोन बेयाव हल्डार नेमखौ आं होबाय ओमफ्राय सुइफ्ट क'डखौ आङो कपि खालामदोंमोन ना बेखौ आं बेयाव पेस्ट खालामना होनोसै नोंथांमोना नायनो हागोन बेफोरबायदि ओमफ्राय बेंक एकाउन्ट नाम्बार बे बेंक एकाउन्ट नाम्बारखौबो आङो बेयाव फिलआप खालामना होनोसै बेहाय अके लोगोफोर बेहाय आङो एकाउन्ट नाम्बारबो होबाय एकाउन्ट हल्डार नेम ओमफ्राय सुइफ्ट क'ड ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार बेयाव होबाय नोंथाङाबो मोजाङै नायनानै बेखौ होनांगोन बिनि उनाव लिंक पेआउट मेथडआव नोंथाङा क्लिक खालामनाङा बेखौ नोंथाङा लिंक इउर पेपल एकाउन्टआव नोंथाङा बेयाव टिक मार्क होनाङा नोंथाङा डाइरेक्टलि लिंक पेआउट मेथडआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेहाय अके बेयाव क्लिक खालामबायथ' बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना पेज मोनसे गोबावगोन बेयो लास्ट स्टेप बेनो जाहैबाय एड टेक्स्ट
इनफो लोगोफोर बेयाव हले मिस्टेक दा खालामसै आरो बे एड टेक्स्ट इनफो ओके गोबाङानो एड लेटार खालामनानै दोनो बिनि उनाव टेक्स्ट इनफरमेशनखौ उनाव साबमिट खालामफिना बा साबमिट खालामनो हाया जायनि थाखाय गोबां बेंक एकाउन्टआवनो फैसाया हाबफैया आरो बे टेक्स्ट इनफरमेशन इउट्यूबनिफ्रायानो जा बा फेसबुकनिफ्रायनो जा बा आदार ससियेल प्लेटफर्मनिफ्रायनो जा बा गुगल एडभार्टाइज थ्रुनि जा बे एड टेक्स्ट इनफोआ बेलेग बेलेग प्रसेस बेलेग बेलेग लाइननि स' जोंहा एड टेक्स्ट इनफो फेसबुकनिखौबो जोङो होथारनांगोन स' जोङो एड टेक्स्ट इनफो जोङो क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा फर्म मोनसे गेवगोन बे फर्मखौ नोंथाङा फिलआप खालामनांगोन फार्स्टआवनो नोंथांनि मबाइल नाम्बार बिनिफ्राय फेसबुकनि पासवर्डखौ नोंथाङा होनांगोन ओके स' आङो मबाइल नाम्बार आरो फेसबुकनि पासवर्डखौ बेयाव होनोसै लोगोफोर आं बेयाव इउजार नेम बा मबाइल नाम्बार आरो आंनि जितु पासवर्डखौ होनानै आं बेखौ लगइन खालामबाय कन्टिनिउ आं क्लिक खालामगोन कन्टिनिउ क्लिक खालामबाय नालाय बेफोरबायदि पेज अपेन जागोन नोंथांमोना नुनो हागोन डाइरेक्टलि बेफोरबायदि पेज अपेन जाबाय लोगोफोर गोजौआव दङ टेक्स्ट इनफरमेशन गेट स्टार्ट व्हाट इज योर टेक्स्ट क्लासिफिकेशन बेखौ जोङो इन्डिभिजुवेलावनो दोननांगौ जों बिजनेस दोननाङा बे इन्डिभिजुवेल अट'मेटिकलि थागोन लोगोफोर ध्यान होनानै नायलां लोगोफोर मोजाङै नायलां बेयाव गड़बड़ खालामनाङा बेनिफ्राय गाहायाव दङ आर इउ सिटिजेन माने नोंथाङा US नि नामा अब्ला US आव दङब्ला US निफ्राय नोंथाङा US खौ येस सेलेक्ट खालामनांगोन बा जों इण्डियानिसो जों US नि नङा सिटिजेन नङा स' जोङो बेखौ नो खालामनांगोन बेयाव न'आव क्लिक खालामबायथ' न'आव क्लिक खालामनायनि उनाव गाहायाव फैदो गाहायाव फैनानै आरो एक्टिभ माने बेयाव बुंदों नोंथाङा गुबुन मोनसे बिजनेस गुबुननि थाखाय नोंथाङा फेसबुकआव खामानि मावदों ना नोंथांनि नोंथाङा गावनो खामानि मावनानै गावनो आर्निंखौ लानो सानदों फैसाखौ रांखौ माने गावनि थाखाय खामानि मावदों अब्ला जोङो बेखौ जों गुबुननि थाखाय मावाखै स' जों बेखौ न' खालामनांगोन बेयावबो अके बेयाव जोङो न' खालामनांगोन न' खालामनांगोन जोङो मोननै स्टेपावबो बिनिफ्राय नेक्स्ट क्लिक खालामनांगोन नेक्स्टआव क्लिक खालामबायथ' नेक्स्टआव क्लिक खालामब्ला बेफोरबायदि फैबावगोन बेयाव नोंथांनि नाम फैगोन बेनिफ्राय काउन्ट्रि अफ सिटिजेनशिप नोंथाङा बेयाव इण्डियाखौ सेलेक्ट खालामनांगोन बेयाव एर'आव क्लिक खालामनानै इण्डियाखौ सेलेक्ट खालामना होनांगोन स' आं फटाफट बेयाव इण्डियाखौ सेलेक्ट खालामनि नोंथाङाबो बेफोरबायदिनो खालामलां बेयाव इण्डियाखौ सेलेक्ट खालामबाय सेलेक्ट खालामनायनि उनाव गाहायाव दङ बेयाव नोंथांनि बेयाव आइ हेभ ए नन US थिन अके बेयाव टिक मार्क बेयावनो दङ ओमफ्राय बेयाव जोङो जेबो खालामनाङा ओमफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामनांगोन नेक्स्टआव क्लिक खालामबा बेफोरबायदि इन्टारफेस फैबावगोन बेयाव काउन्ट्रि ओमफ्राय नोंथांनि एड्रेस ओमफ्राय एड्रेस लाइन 2 बे अपसनेल ओमफ्राय सिटि ओमफ्राय आसाम स्टेटआ ओमफ्राय जिप कड जितु पस्टेल कड बे अट'मेटिकलि बेयाव फैखागोन बिनि उनाव नेक्स्टआव क्लिक खालामबावनांगोन नेक्स्टआव क्लिक खालामब्ला बेयाव एड्रेसा फैगोन एड्रेसा फैखांनायनि उनाव जोङो बेयाव आरो नेक्स्ट क्लिक खालामबावनांगोन बे नेक्स्टआव क्लिक खालामबा बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन बेफोरबायदि इन्टारफेस फैनाय लोगो लोगो बेयाव लकेसन अफ वेर सार्भिस आर or will be basically perform बेयाव जोङो 0% खौ जों सेलेक्ट खालामनांगोन फार्स्टआवनो बेयाव जों 0% आव टिक मार्क होनांगोन बिनि उनाव आरो नेक्स्ट क्लिक खालामबावनांगोन लोगोफोर अके बेयाव नेक्स्टआव क्लिक खालामबा बेफोरबायदि नोंथांनाव फैगोन बेयाव बुंदों I clarify that I have a capacity to sign दा बेयाव जों टिक मार्क होनांगोन बेयाव I clarify आव बेयाव क्लिक खालामनानै जों बेयाव सिगनेचार होनांगोन सिगनेचाराव मा जोंनि फुल नेम होनांगोन अके बेयाव आं नामखौ लिगेल नेम नोंथांनि डकुमेन्टनि लिगेल नेमखौ बेयाव होनांगोन जेथे नोंथाङा बेखौ क्लियारिफाइ खालामबाय बेखौ एक्सेप्ट खालामबाय होननानै सिगनेचार होनांगोन सिगनेचारा मा जागोन जोंना फुल नेम अब्ला आं बेयाव फुल नेम होना होनोसै अके बेयाव आं फुल नाम होबाय बिनिफ्राय डेटआ दिनैनो माने दिनैनिफ्राय आङो बेखौ सिगनेचार होबाय दिनैनि डेटआव आं सिगनेचार होबाय होननानै बेयाव डेटआ अट'मेटिकलि थाखागोन आदारवाइस नोंथाङा डेटखौ चेन्जबो खालामनो हायो स' जोङो बेयाव डेटखौ दिनैनि डेटखौनो होबाय दिनैनि डेटआ जाहैबाय 1/10 ओमफ्राय 2023 बिनिफ्राय जोङो क्लियार जाबायथ' बेयाव जोङो नेक्स्टआव क्लिक खालामनांगोन बेयाव नेक्स्टआव क्लिक खालामबाय नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंना बियो दान जानायनि प्रसेसआव फैबाय बेयाव नोंथांनि गासैबो फर्म फिलआप खालामनाया बेयाव गासैबो नोंथांनाव नुजागोन नोंथाङा बेयाव नायनो हागोन नोंथाङा फर्म फिलआप खालामनायाव बोरै मा फिलआप खालामदों नोंथाङा बेखौ नायजोबनो हागोन आरोखि बेखौ नायजोबनायनि उनाव बेयाव गाहायाव डेट दङ ओमफ्राय नोंथांनि नाम नोंथांनि बेफोरखौ नोंथाङा बेयाव क्लियारलि नोंथाङा चेक खालामजोबनानै नायनो हागोन आरोखि बिनिफ्राय नोंथाङा साबमिट फर्म बे फर्मखौ जोंहा साबमिट खालामनांगौ बे फर्मखौ जों फिलआप खालामनानै फैजोब्बायथ' फैनानै जोंहा बे फर्मआ फिलआप जाजोब्बाय दा जों बेखौ साबमिट खालामनांगौलाय बे साबमिट फर्मआव क्लिक खालामनांगोन
खालामनांगोन अके ओमफ्राय जुदि नोंथांनि बेयाव चेक खालामनायाव जुदि माबाफोर गड़बड़ जादों डेटफ्रा बा नोंथाङा इन्डिया होनांगौ बबेबा डिस्ट्रिक्टखौ बबेबा स्टेटखौ होफ्लांदों बबेबा काउन्ट्रिखौ होफ्लांदों अब्ला नोंथाङा नैबेयाव मेक चेन्जआव क्लिक खालामनानै नोंथाङा आरो एडिट खालामफिननो हायो अके लोगोफोर क्लियार बिनिफ्राय साबमिट फर्माव आं दा क्लिक खालामसै आं चेक खालामजोब्बाय गासिबो अके गोजा ओहो मोसौआ खाथियावसो बेफोरबायदि गाबना होफैनो हायो थ' बेफोरबायदि जाबाय बिनिफ्राय साबमिट फर्माव क्लिक खालामनांगोन अके साबमिट फर्माव आं क्लिक खालामबाय साबमिट फर्माव क्लिक खालामनाय लोगो लोगो बियो कमप्लिटलि बियो फर्मा साबमिट जाबाय लोगोफोर अके बे फर्मा साबमिट जाबाय योर टेक्स इनफरमेशन इज कमप्लिट होननानै बुंदों बेयाव टेक्स प्रफाइलनि बे गाहायाव यू हैव सक्सेसफुली सबमिटेड योर इनफरमेशन एंड योर इनफरमेशन हैज बीन भेरिफाइडबो जाबाय लोगोफोर लोगो लोगोनो अके नोंथाङा बेफोरबायदि सिम्पलि टेक्स फर्मखौ बेफोरबायदिनो फिलआप खालामनो हागोन नोंथाङा बेयाव आपडेटबो खालामनो हायो भिउ पिडिएफ नोंथाङा पिडिएफ नांगौबा पिडिएफखौ बेनिफ्राय लानो हायो बा नोंथाङा डान खालामनानै बेखौ दोननो हायो अके स' आङो बेखौ डान खालामगोन आंनो पिडिएफ सिडिएफ आं खालामा जास्ट माने बियो कमप्लेना सहैखाबाय साबमिट जाखाबाय आरो भेरिफाइड कमप्लिट भेरिफाइड जाखाबाय लोगोफोर बेखौ आङो डानाव क्लिक खालामनोसै बेहाय बेयाव डानाव क्लिक खालामबा एड योर टेक्स इनफ' बेयो गासैबो कमप्लिटलि डान जाजोब्बाय लोगोफोर एकाउन्ट साबमिट खालामनायनिफ्राय डिटेल साबमिट खालामनायनिफ्राय लानानै सुइफ्ट क'डनिफ्राय लानानै बायदि बायदि गासैबो सेटआपखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंनो खिन्थाजोब्बाय लोगोफोर नोंथाङा ध्यान होनानै जुदि बे खनसे भिडिअ नायनायाव जुदि बुजियाखैबा आरो खालामनानै नायफिन आरो नोंथाङाबो बेफोरबायदि साबमिट खालामनानै ला बिनिफ्राय नोंथाङा जेब्ला एलिजिबल नोंथाङा फलोवार बारायलांबाय थागोन जेब्ला नोंथाङा इउटुब पेजआ ग्र' जालांबाय थागोन बेबायदि हिसाबैनो नोंथाङा आर्निंखौ खालामबाय थानो हागोन आरो बे बेंक एकाउन्टआवनो बे टेक्सआवनो गासैबो खामानि होजोबगोन लोगोफोर बेयाव एसे गिदिंबाय थायो बियो दसे एसे टाइम लानो हागौ नै दानिया नायदो नोंथांनाव गोजौआव बेंक एकाउन्ट नाम्बारा बेयाव थाबाय बेयाव कमप्लिटलि नोंथांनि बेंक एकाउन्टआ बेयाव साबमिटबो जाखाबाय गासिबो ओमफ्राय आरो गाहायाव दङ W8 फर्म सार्भिस बेबो भेरिफाइड नोंथाङा नुनो मोनगोन बेयाव अके दहाय आं फार्स्टआव आंनि फेसबुकआव आं खिन्थादोंमोन ना बेयाव भेरिफाइड नुनो मोनबाय ओमफ्राय गाहायाव दं नोंथांनि इन्डिया काउन्ट्रि ओमफ्राय बिजनेस टाइप इन्डिभिजुवेल ओमफ्राय बिजनेस ओमफ्राय बेफोरबायदि नोंथाङा गाहायाव नुनाय मोनसिगोन आरो गासिबो एड्रेस नोंथांनि गासिबो डिटेल्सखौ नोंथाङा बेयाव नुनो मोनजोब्बाय अके लोगोफोर अब्ला नोंथाङा गोरलैयैनो बुजिबाय जानो हागौ टेक्सखौ माबोरै फिलआप खालामो आरो एकाउन्टखौ बोरै साबमिट खालामो अके लोगोफोर अब्ला भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर आरो बिनि सोमोन्दै आरो माबाफोर भिडिअ बानायबावनांगौबा आरो आं बानायबाय थागोन अट'मेटिकलि आरो नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनो खिन्थाहर आरो बिनि बागै आरो मा प्रसेसनि सायाव भिडिअ बानायबावनांगौ नोंथांमोननो आङो कमेन्टनि हिसाबै आं भिडिअखौ लाबोगोन अके लोगोफोर अब्ला भिडिअ बेखिनियावनो बे भिडिअखौ नायदोंब्ला मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ नोंथांमोना नुबाय थानो मोनो आरो बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा हानायमानिखौ शेयार खालामना हो आरो आंनि पेजखौबो फल' खालाम आरो जाहाथे मिन्थियैफ्राबो मिन्थिथों आरो बिथांमोनाबो खालामनानै लानो हाथों आरो नोंथांमोनाबो आसा खालामो थाबैनो बेफोरबायदि खालामनानै ला आरो थाबैनो फेसबुकनिफ्राय आर्निं खालामनो हागोन होननानै आं मिजिंथियो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार